मा मेरगम गम थाबाय थाखोब्रा नोंलाय रादाब नों मानो कलेजाव खालि सिख्लाफोरनिल' खिथु खिथु थाबाय थायो खालि सिख्लाफोरजोंल' रायलायबाय थायो नोङो तुत आंलाय माला सिख्लाफोरनि खिथु खिथु थाबाय थाखो गोदाव सोराव नुनाय बायदि बुंलै बियो मा थायाखै बेलाय बे रैसु ना मा नाम होनो खालि बेजोंल' रायलायबाय थायो नोङो नायनोनो हाखाथारां मुगै सुगै दै जाम्बि बायदि बेलाय जोंनि डिपार्टमेन्टनिसो दा जोंजों क्लास समान जोंना क्लासाव रावबो सेंग्राफ्रानो गैया जाय एसे दं बिसोरबो क्लासावनो फैया उफाय गैया आंहा बिसोरजों लोगो जायाबानो नङाबालाय सोरजोंथो लोगो जानो आंलाय थेवबो आं बायो नोंखौ सिख्लाफोरजों सिथाब सिथाब नुबाथाय रागायानो थिखिनावसो दावखोखायो आंहा दै जाम्बि नोंनाबाथाय खालि रागा रागाल'लै मानसिया इसिबां रागा जानो नाङानोलै एसे कन्ट्रल थानांगौनो थेवबो बांद्रायखौबा सहायनो हाया आङो आरो गोसोआव लाखा बेबायदि सिख्लाफोरजों सिथाब सिथाब थादावनानै उनाव गोसोआ सोलायलाङोब्ला समाय लानानै बुंदों आं रायलायनानै नांलायनानै सल्भ जानायाथ' गोजाननि बाथ्रा नोंस्रानि न'आव थांनानै नोंनि आइ आफानि बिहामजो जाहैनो हायाब्ला आंनि मुङाबो सिनायथि नङा मिथिबाय ओमफ्राय आंलाय दालाय सोरखौथो लानो होनदों आंलाय रावखौबो लाखायाना मा आंखौ नायनानै स्टेलाव सानै साथाम लाग्रा नुयो नामा नुयोथ' आरो बिहारि लाग्रा नुखाथारो नाथाय आं थानायाव हागोन बिखौ माब्लाबाबो दासान जुदि बोरैबा लाबोफ्रांलायबायलायनो अब्ला मा खालामगोन लाबोनानै देखायफैदो ओमफ्राय मा जायो नायदो बे हिन्जावखौ खानायाव हमै हमै बुद्रु बुद्रु होखारहरगोन आरो थफ्ला थफ्लि लानानै बेजों लोगोसे नोंबो ओंखारफालांनांगोन आरो बेनि उनाव आंहा हौवा गोदान लानानै लाफैफिनगोन ओमफ्राय बे हिन्जावखौ लानानै बहा थायो थाहैदो नोंहा आयौ नोंबो हौवा गोदान लालायबावगोन आरोखि हिन्जाव मानसियानो मा लाया बेलाय नोंसोर हौवाफोराल' हायो नामा जोंबो हाहोगोन बिदि दाजाथारथोंलै जोंहा सानैजों गथ' गथाय खांनानै मिनि खुसि संसार जालांनांगौनि खोथा दंना सना नङा होमबा थोथो थांसै गौराव फंसे खोथालै थोद बिगुर फंसे खोथा होमबा माब्रा मा हौवानो खाबायना आङो इंलिसनि खोथाखौ बुजिया नामा बे जोंनि कलेजाव हाबग्राया मा नाम मोनलाय आयै बावलायबायलै सोरब्रा सोर बेलै बे है सिनायथिया बिसु मा जाखो ओमफाय बिगुर खोथाखौ मोजां खोनासंब्रा दे बेयाव जिराय दे ओइ नों बिनि महरखौ माबायदि नुयोब्रा मोजां नुगोना नुवा दुद आं बारा खेल लायालै सिख्लाफोरनि महरखौ आंहा सिख्लाफोरजों बारा लेनदेन गैयाना आयै आं बे सिख्लाखौ बिराद फसायोलै फसायो ओमफ्राय नों दाबो बुंना लायाखै आरोखि गोमागोन नों बेथा बिदि आखलब्ला बे माबाजों रादाबजों थाफाबाय थाग्राया दा बेजोंसो लेनदेन दंदां आसोला गोमागोन नों थाब खेल लायाबा हो रादाब बे बिगुरा सिख्लाफोरजोंल' सिथाब सिथाबलै नायनो बाबाय आङो होद फाग्ला बेजों हायो नोङो देन्जार सिख्ला फरायोलै बियो आसोला एक्सआनो 100 जनसो दंदां बारा बिसास मोनालां आं मानसिखौ गरम नुखायो मानसिखौ ओरैनो नायबानो देन्जारसो जिखुनु जाया आं नांगौलै सिनायथिखौ दुद फाग्ला एसेबो सेक्रिफाइस खालामाबा बोरै मोनगोन नोंलाय बैलाय माथो एलायथो रादाबजोंसो बै माबाखौ नुवाखै आयौ बाला सिथाब सिथाबबाव है दिनै बुंनानै लागोनलां बेगाला हिन्जाव मानसिफोरनि बेखौ लानो लाजिलां सिनायथि कलेजनिफ्राय हैट आसोल नोंहालाय मा हिन्जावफोरनि बेग लालाबायखोब्रा समायलाय नोंखौ खिन्थु हिन्जावफोरनि बेग लाग्रा नुखायो फाग्लाखौ ओमफ्राय खोथाफ्रा मामोन डाइरेक्ट बुंदो जोंहा थांनो सम जाबाय हैदबा मा एथ' गरमब्रा कन्ट्रलाव था कन्ट्रल थाबायबोनाबो मेङाखै नोङो होद जोंखौ मेंनो रोङालै जोंहा उथुमाय गैया होनबा गरायसो नामाब्रा नोंलाय है बेलेगा जागथाग ओमफ्राय सिनायथि मा जाखो माथो थाबबो बुङा मा खोथा दङ जिखुनु जाया आंना सिदा सिदि खालि सिनायथि
आं नोंखौ सिगांनिफ्रायनो मोजां मोनबोबाय थाखादोंमोन बुंनानैसो लानो हायाखै मा खोथा मोनाखै नामा बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंलाबायनो मा गरम सिनायथि नंगौब्रा आं नोंखौ सैथो गोसोजों मोजां मोनो नाथाय आं नोंखौ मोजां मोना आरो मोजां मोननोबो साना आंना मोजां मोननाय दंखायो आरो आंनि मोजां मोननाया बेनो बेनो फांल'ल' हिनजावनिल'बा ओइ बाथ्राखौ मोजां बाहाय नङाबा खुगायाव थाइबै साथाय दं थाइसेबो मोननाय नङा है जाम्बा बे नोंनि आखाइजों आंनि थियाथार साहादाखौ थाइसेबो गाहोनो हाया नोङो जाम्बा थौदो रादाब बेफोरबायदि फांफुं मानसिफोरजों बारा रायलायजाया ओइ सिनायथि फस्थायगोन नों फस्थायगोन बेना गोसोआ नोंल' नङाथ' मेरला दङ दानि जुगाव सिन्था खालामनो हालायनाया जाबा गोसो जायोबा हंखंफ्राव हाबा लानो हायो थौ थांसै थौ जेरैखि जायाब्लाबो गावनि खालामसो गारगोनलां सिनायाखैलै बे जैला फान्थाखौ नोंदायालाय बेहा मानो सानफ्रामबो लेट जाबाय थायो मिथिया आइ आङो थाङोना थाङाथाय कलेजावनो मानसिखौनो नुवा आङो आइ बहाथो थाङो बेलाय माखौथो कलेजाव थांनो होननानै सानफ्रामबो देरला माला ओंखारलाङो बेलाय होमबालाय न'आव थगायसो थाङो बियो कलेजाव थाङाबालाय बहाथो सुन्दावला बायहैयो बेलाय हनै दासो खावला फैलायबाय दा देवानिया हिनजावसो होनांसिगौहाय बेनो हाब आयै मा हिनजाव होननाय खोथा रायलायबायखोब्रा सोरनो हिनजाव होनो नोंनो होनदां नोंनो हा बहाथो थांबाय थायो नोंलाय माथो कलेजावबो थाङानो गोदाव सोराव सोर होननाय बे गजां खिथालायबाय बे थांदोंबालाय आंलाय सानफ्रामबो नुवा माथो नोंखौ थांखायाबा नोङो ओइ गथ' जानला मोनला एरे दा बुंजाखा नोङो नोंनि क्लासजों आंनि क्लासजों मिलायो नामा स्कुलनिफ्राय बियो गावनो थाङा बियो सेंग्राफोरजोंल' लाइन मारियो हाबासो हरनांसिगौ बिखौ फांफुं नङा गथ' फरायनो होदों मोजां फराय नङाबा हयले बिखुङा बेदलाबगोन बिमाया हयले देन्जारखा है आइ आंबो मिथिखागौब्रा नोंखौ देन्जार होननानै बे गथ'आसो थाङा खोमा बेखायनो आंखौ नुवा ओइ जानला मोनला दाहोन नोङो गोदाव सोराव ओंखाम उखैबायमोन लायो थाब खुरैदो थां ड्रेसखौनो बदलायस्लाबनो हायै ओंखाम खैथालायबाय सेंग्रा मानसिनि खुरनानै उदैलै दोनखादों आङो जाहैबानो जाबाय रादाब आं दासो नोंखौ सिख्लाफोरजों थानायखौ खम नुलांग्रा जाबाय आं जेब्ला नोंखौ सिख्लाफोरजों थानाय नुयोना अब्ला आंनि गोसोआनो बोरैबा मोनजोबो नोंनि गोसोआनोथ' मानो बिदि सानो जाम्बि बायदि आंहा लोगोफोरजोंबो थानो मोनला आरोखि आं होनखाबायना जोंहा डिपार्टमेन्टआव सिख्लाफोर गोजाखा जा एसे सेंग्राफोर दङ बिसोरबो कलेजावनो फैया क्लासखौनो लाफैया नोंहासो जाम्बि बायदि सानबाय थायो थेवबो नंगौब्लाबो नङाब्लाबो आं नोंखौ सिख्लाफोरजोंनो थाजानो बायो लोगोआनो जा बा मायानो जा आं नोंखौ सिख्लाफोरजों रायलायजानोनो बायो थोद जाम्बि बेफोरबायदि सानदावनो नाङा हामानो हामा मा जायो रादाब बिदि सानबा नङा मानसिफ्रासो बुङो गोसोआव गैयैखौ गोसोआव खोलैना होनाय जायो होननानै ओमफ्राय रादाब नों आंखौ बावनो हामारखाला दा थोद जाम्बि मा जानला मोनला बुंलाबाय थायो नोंलाय थुदो थांसै गावराव आं मा खालामबावनो थायो आं सिनायथिखौ जोबोर गोसोथोयोलै सानफ्लांबाय थायो आङो आंलाय आरो मा होनबावनांगौ जाखोब्रा सिख्लायावथ' नोंथो फसायदों जाहैबाय बेबस्थाखौथ' नोंसो खालामनांगोन है नोंनाव लोगोन्थै गैयालै लोगो जानायसिम हेल्प खालामाबालाय माथो लोगो नोंलाय घन्टा मा हेल्प नांगौब्रा नोंलाय मा हेल्प नांगौ दे बुंलाय फिसा फिसौ हेल्पखौलाय आं होगोनब्रा खोथाफोरखौ एसे बुजियालै नोङो आंनि गोसो साननायफोरखौ एसेबो मिथियालै नोङो फाग्ला नोंनि गोसोनि खोथाखौ आंलाय मा मिथिलाबायनांगौ जाखोब्रा मोदाय थांबा थांलाय नों खिथाब्लासो ना आं मिथिगोन दालाय बुंखायाखै आङो सिगांहाय बारे बारे बुंबोखाबाय आङो सिनायथिखौ नांगौ आंनो होननानै नों सिनायथिखौ लामानो गोसो दा गोसोलै गावराव गोसो बिराद गोसो आङो अब्ला नोंनो मोनसे बुद्धि होनसै
नों हायो हाया बे नोंनि सायाव डिपेन्ड खालामबाय मा खामानिब्रा गावराव हामारगोन दा दायरि रेप खालामलै हा? रेप खालाम दायरि बेफोर गासिबो नर्मालसोलै जाम्बाला बेखौ गिनानै नों जेबो लाब गैया मिथिबाय बे दाख्लै सोरबा हमनो हादों दंग' बारिनिखौ सोरबा हमनो हादों बे सैमा बुन्दाया दिनै फैबावदोंसो ओइ रथ' मा जाखो ओइ बुरबक नों सिथा नोंजों खोथा गैया आंहा सिनायथिनिसो दं सिनायथिया जेराव दं बेयाव आं दं बेनिखायनो नों सिनायथिनि सिगाङाव जा बाथ्रा बुंगोन बेखौ आं खोनागोन ओइ आदुवा बांद्राय बुंबाय दे नोङो आसिया बोख्लाय नोंनि बायदि आसिया जोंनावबो दङ नों दादागिरि देखायबावदों आरो जोंनि सिगाङाव हारसिङै मानसियानो बेसेबां गोहो दं नोंनाव हो गोहो बोलोजों जुजिग्रा आं नङा गोहो बोलोजों नोंसोरसो जुजिनो नागिरदों जों नङा ओइ नोंखौ जों दा लागायमारगोनलै खिन्थु दम दंब्ला नोंसिनि बे आखाइखौ आंनि मोदोमाव एसेल' फोनांलाय माथो खालामब्रा नोंलाय आइ दे गोसा नांबाय नामाब्रा होन बिगुर होलै बेखौ हगारलै बिखौ गन्थंआव सौफ्लाजोबनां स्लिम खालामजोबनां हगारलै हगार ओइ सिनायथि नों गवा नोंखौ रेप खालामगोन आङो आइदै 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 रादाब आइदै रादाब रादाब बिदि दा खालाम एबार सैमा फाग्लाफोर बायदि रोंनाबावदो थु आरो नोंबो दिनैफ्राय बे मानसिजों थाफाबावनांगौबा नोंनि खानाया गैया आरो बे नोंनि मोखां गन्थं हाथाय गासैबो स्लिम जाजोबगोन ओइ थैखोना माखोब्रा सिखारदो आइदै इयु जा बुजालांबायना नोङो गन्थं गुरुजोब्बाय गोनदां आइदै आइ गवा जोब्बाय माथो मोनामजोंनो फैदो नायगोन आं नोंखौ दा बुजाबावगोन नोङो सिनायथि बुजाबावै गवा नोङो आं बिनि खिथायखौ लाथारगोन फैदो होनदोंलै दा बुजाबावगोन गवा आइदै ओइ ब्र आंथ' नोंखौ बिराद हेल्प होबायलै दाथ' नोंबो आंखौ मोनसे हेल्प होनांसिगोन मा हेल्पब्रा सिदा बुं दे आं बायदि आंबो सासे सिख्लाखौ फसायोब्रा बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो कलेजनिफ्राय आंबो गोसथोन रोंबायलै खिन्थु आंबो मोजां मोननो रोंबायब्रा थु गन्था बे नोंनि हेल्पआ बे गन्थङा दाबो दङ दाबो खेखें सागासिनो आंसो मिथिगौ बेसेबां आखाइ एफा एनै नांबाय थाबानो गन्थं थै गयो सायो अजाया बुंबावदोंसो बिदि हामनो रोङा होननानै उसुबिदासो मोनबाय आङो न'आव बेसेबां रायजानो बुंजानोसो मोनबाय आङो बिनानावाबो एरना हैबाय थायो कलेजाव थाङा होननानै घन्टासो मालाबा बिनानावखौनो मेख्ला दोनगोन आङो नोंनाबो बिनानाव दंलायबावो आरो खिथालायबावालै बेखौनो बाला थोर बिगुर आंनि बिनानाव दंना गैयैखौ मा नांगौ नोंलाय है आं हासुनिलै र'
फैबायलै आं फसायनाया दिनै बुंना लाथारगोनलां फाग्लाया बहा थांखोब्रा बेलाय ओइ हो आंखौ बुंदों नामा औलै नोंखौनो बुंदों ओमफ्राय नोंना मा नाम मोनलाय आदा नोंना खर'आव खानायानो गैया माखौ खर' खुरखो ए आंनि नामा जोंथि बिराद मोजांलै नोंना नामा जोंथि दा जोंथिना औ जोंथि दा लान्थाथा जोंथिना आयु मानसियानो खर' गाज्रिसो नामा औ होनखाबाय ओइ मा गोरा गोरा बुंदोंब्रा ओइ जोंथि आं नोंखौ गोसोथोयोलै नोंबो आंखौ गोसोथोनांगौ नङाब्ला रे आयु माबायदि मानसि नोंलाय गुदि गैया बिजौ गैया जानला मोनला बाथ्रा बुंलाबायनाय सोर नोंलाय आं बायना आंखौ बारा गोरा गोरा दाहोन होननानै आइ लाभ इउ नोंबो आंखौ दानो मोजां मोनो होन लाजिया नोङो आंबो सोमाबावबायलै ओइ गौरब नै थाबैलै आइ दाबो हासुखाङा ना गौरब गौरबलै सासे नै गौरब आयै गौरब नों हवालै गौरब हो सासे आयौ आदा